Madam, আপনি প্রথমবার এবার মহিলার পড়া নিয়ম হচ্ছে আমার বিটিসি ফরওয়ার্ড দুজন কেনেকা অনুভৱ ভাল লাগিছে ডিপাৰ্টমেণ্ট ৱাইজ মই আৰ্বান ডেভেলপমেণ্টৰ হেৰিটো পাইছোঁ খুব ভাল লাগিছে আৰু কি কাম কৰিবলৈ সুবিধা আছে সকলো ধৰণৰ এক্সপ্ল'ৰ কৰি পেলাই টাউনটো ধুনীয়াকৈ কৰা হ'ব ধন্যবাদ Ma'am, first of all, congratulations. Thank you so much. Diनै EM हिसाबै समायखिरा लाबाय माबायदि मोनदों? गोजोननाय मोनदों आरो आंनि 29 सुक्लाय सेरफां समष्टिनि जेफोर रायजो राजाफोर दिनै बर' हारसा बिभिन्न राभा असमिया बेंगलि गरखा गासैबो जाथिनि मानसिफ्रा दिनै बिपिएफ दलनि जितु माने सिम्बल नांगोलनि सावगारियाव भट होनानै आंखौ देरहाहोदों बेनि थाखाय 29 नं सुक्लाय सेरफां समष्टिनि रायजो राजानिसिम आंनि गोजोननाय बावहरदों थेंक्स हरदों आङो दिनै इरिगेसन डिपार्टमेन्ट मोनबाय बे इरिगेसन डिपार्टमेन्टनि गेजेरजों आङो जायफोर जोंनि आबादारिफोरनि आबाद थिलियाव दै जौगानायानो जोंनि इरिगेसन डिपार्टमेन्टनि गुबै थांखि आरो बेखौनो माने जाफुंसार होनो थाखाय आं नाजादों जितु हाग्रामा महिलारिया बिसायख'थि फोसावदिंनाय समाव नोंथाङा लाबाय माबायदि मोनदों आरो मा बुंनो सानो नोंथाङा गोजोननाय मोनदों मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा आंखौ फोथायनानैनो बाथि खेबनि थाखाय माने फार्स्टनिफ्रायनो दिनै जोबथासिम आंनोनो सुक्लाय सेरफां समष्टियाव केन्डिडेट हिसाबै बिथाङा आंखौ सेलेक्ट खालामदों आरो बे हिसाबै आङो खनथाम देरहाबोदों आरो खनसे आं जेनदोंमोन आरो देग्लाय देरहाफिनबाय मोनबा इलेक्सननि गेजेराव आं दिनै खनब्रै देरहाबाय आरो हाग्रामा महिलारि बिथाङा जेबायदि रायजो राजाफोरनो खोथा होबोदोंमोन माने जे इलेक्सन केम्पेइनाव हाजार हाजार रायजोफोरनि गेजेराव बिथाङा बुंदोंमोन आंखौ EM होगोन आरो इरिगेसन डिपार्टमेन्टबो होगोन होनना बिथाङा फोसावदोंमोन बेबायदिनो बिथाङा दिनै खोथा लाखिनानै आंखौ EM खालामबाय आरो इरिगेसन डिपार्टमेन्टनि EM खालामबाय बेनि थाखाय बिथांनो रोजा रोजा साबायखर बावहरबाय जिहेतु नोंथाङा इरिगेसन डिपार्टमेन्टखौ दिनै मोननो हाबाय थांनाय समाव जे गुबुन सरकार दंमोन आरो गुबुन डिपार्टमेन्टआ बिथांमोना जिखिनि मावलांनो हायाखै जेब्ला आद्रा दं बेफोर आद्रा खामानिफोरखौ जाफुंसार होनायानो आंनि गुबै थांखि